खोनानो मोननाय मथे माखासे प्राइमारिनिफ्राय लाइजाम माखासे फोसावदों आरो मदद बिदों बिथांमोननि मदद बिनायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय प्रमद बर'आ बिटिआर एकर्ड जानायनि उनाव दिनै माखासे गामिफोरखौ बिटिआरनि सिमायाव बा बिटिआरनि बाउन्डारियाव सोनो थाखाय रायजो राजाफ्रा दिनैसिमबो थाइसे थाइनै हेफाजाब होनानै बिटिआरखौ लाबोनांगोन नामा प्रमद बर'आ दिनै गादियाव दं जेब्ला आबसुनि आन्दलन बिलटिनि आन्दलन एनडिपिनि आन्दलनाव रायजो राजाफ्रा जा हायो थाइसे थाइनै हरनानै मदद खालायदों आरो बिटिआर एकर्ड मोननायनि उनाव दिनै माखासे गामिखौ सोदांनो थाखाय दिनैसिमबो जुदि रायजो राजाफोरनो मदद बियोबा आरो जायफोर बिथांमोना लाइजाम हरनानै माखासे मदद बिदों बिथांमोननाव आंहा जेबो बुंनांगौ गैया जायफोर मदद बिग्रा आरो जायफोर हरग्रा आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय प्रमद बर' सारा माखासे गामि हाबबावनांगौआव गावसो मावनानै लानांगोन नामा बेखौसो आं मोनसे सोंलु खालामो प्रमद बर' सारनाव आरो अबे जायगायाव जायफोर लाइजामनि गेजेरजों मदद बिदों बेखौ उननि समाव दिन्थिनो गोनांबो जानो हागौ नोंनि मैलुआ मा थागोन हारसानियाव लाग्रा हो नाजानो थोआ बिटिआरखौबो बासि बासि गालांग्रा नोङो मोसौ बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन हो बिटिआरखौ खेबबैसो रानबावगोन प्रमद नोंखौ सारखौनो होनला जोङो मालायफ्रा सार होनोबा आं सार होना बावाखै नोंसोरखौ अनसायनो उदांस्रि हास्थायग्रा ओरैनोथ' पार्टिकुलार सोरबा सासेखौ बुङोब्ला गाज्रि जागोन मोजां जानाय नङा बिसेसके बेखौ रल लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादानो मैखोमै रल लादोंमोन बेखौ आरो बिसोर बे टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'खौनो बुंनांगोन ओमफ्राय दा प्रमद बर'जों लोगोसे जोंना गबिन्द बसुमतारीखौबो जों धन्यबाद होनांगोन आरो बेवहाय दा फेरेंगायाबो माने मैखोमै बाहागो लानानै बे खामानिखौ जाफुंसार होबाय आरो प्रमद बर' जिन्दाबाद प्रमद बर' बेखौ माबायदि खालामदों जोङो खुनु मोनदांस' हायाखै नंगौना नङा जोंनाव गोनो गोथोआ जाबाय थादों गथ'फोरा लानानै गफुराव धरना होदों बबेबा रेल लामायाव धरना होदों नाथाय दिनैसिम जोङो बे जोंनिया जानांगौमोन जि खननै एकर्डनिफ्राय खननै दा बिटिआरआव हाबनाय डिक्लेयार जाबाय ना नाथाय दिनैसिम जोंनियाव दा बर्डार हिसाबै जोंनि बर्डार सिमाखौ खोन्थादों हिसाबै माने जोंनियाव बर्डाराव जानांगौमोन भिडिअनि फुटेजाव नुनानैसो बुजिखाबाय जानो हागौ सोरबाया दुखु मोननाय फोरमायदों सोरबाया रंजादों थाबैनो प्रमद बर' सारा फैनानै प्रमद बर' सारनिसिम आं खावलायो मानो थाखाय माखासे गामिया थालांखो आरो बेसे समनि उनाव माखासे गामिखौ सोदांनो हागोन रायजो राजाफोरनि खाथियाव फैनानै गुफुर हालामाव प्रमद बर'आ स्पष्ट फोरमायनांगौ माखासे गामिया मा जेंनानि थाखाय थालांखो आरो बेसे समनि उनाव सोदांनो हागोन बेखौ थाबैनो प्रमद बर' सारा गुफुर हालामाव फैनानै रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनांगौ आरो लोगोसे आं खावलायो गुफुर हालामाव बिटिआरनि गामिफ्रा हाबसननानै आरो हाबनानै बिटिआरनि सिमाया जानानै थाबाल' जानाय नङा 1983 आरो 1989 बे सनाव गिलु बालु आसामिसफोरजों न' बां सावजादोंमोन मोनफ्रोमबो देहा फाहामसालिनि जेंना आरो माखासे फरायसालिफोरनि जेंना आरो जानाय लोंनायनि जेंना जेरै माइ दै सिलिंखार खालायजाबाय जिनाहारि खालायजाबाय खारसि बिरसि दानथार जाबाय न' बां सावजाबाय बेबायदि गुफुर हालामनि रायजो राजाफ्रा भुगिनांदों बे सनाव गिलु बालु दावहा जादोंमोन आसामिसफोरजों न' बां सावजादों जिनाहारि खालायजादों खारसि बिरसि दानथार जादों न' बाङा सावग्लुंनानै होजादों माइ दैया दंस जादों आरो माखासे देहा फाहामसालिनि जेंना आरो जायफोर मोजां मोजां फरायसाफ्रा फरायनो आफसुस थानाय आरो अबेबा लामा हान्था मेलानि लामानि जेंना बेफोरनि थाखाय गुफुर हालामा फरायनायनि जेंनायाव थानो गोनां जादों आरो माखासे देहा फाहामसालिनिफोरनि थाखाय बेमार जानानै थैनो गोनां जादों आरो मोनफ्रोमबो माखासे हान्था मेलानि थाखाय जेंनानि थाखाय बर'फोरनि उन्नतिया जायाखै बिनि थाखायनो गुफुर हालामाव जेरैबायदि 1983 1989नि बे जारिमिनारिखौ बर'फ्रा गनायनानै लायो जेरैबायदि गुफुर हालामाव खारसि बिरसि आसामिसफोरजों दानथार जानाय थैनि बाना जानाय न' बां सावजानाय माइ दै दंस जानाय बिमा माहारिया जिनाहारि खालायजानाय बेफोरखौ बर' रायजो राजाफ्रा गनायनानै लानो हादोंबा खावलायो प्रमद बर' सारखौ गुफुर हालामाव साबसिन बर'नि जायगा जानांगोन सानसे समाव बर'फोरखौ
खांख्राइ जायो, एम्फौ जायो, अनेक बुस्थु जायो होननानै ट्राइबेलनि खायद' जानायखौ मुगैनानै बर'फोरखौ दंस' खालायदोंमोन। दिनैनि समाव प्रमद बर' सारा जेरैबायदि माखासे गामि हाबनायजों आरो माखासे गामि हाबबावनांगौखौ सोदांनानै जाहाथे गुफुर हालामा बर'नि मोनसे समायना जायगा जायो आरो बर'नि मोनसे जारिमिनारि जायगा जायो। बिनि थाखायनो आं प्रमद बर' सारखौ आं खावलायो साबसिन जायो आरो गुफुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावजों गाव माखासे सोंखारिलायनाय, गावजों गाव रायखुमालायनाय, गावजों गाव माखासे दाङाबाजिया जाहाथे दाजाथों। मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि साननाय, मोनफ्रोमबो पार्टिनि दैदेनगिरिफ्रा गोरोबलायनानै खामानि मावो, बेखौ आं खावलायो। बे जायगाया समायना जायगा जानांगोन, बर'नि साननायफ्रा जाफुंनांगोन। आसामिसफोरनि गाग्लोबनायाव जायफोर मोजां मोजां फरायसाफ्रा फरायनायनि आफसुस थानो गोनां जादों, जायफोर आदा खावनिया माखासे बैसोआवनो बेमार जानानै थैनो गोनां जादों, मेडिकेलनि जेंना आरो माखासे लामा हान्थानि जेंना, मोनफ्रोमबो गुफुर हालामाव जेंनाजों भुगिनांदों। जाहाथे बेबायदि नासयजानाया जाहाथे दिनैनि समाव प्रमद बर'नि अननाय आरो बिटिआर एग्रिमेन्टआव थानाय बायदि, बिटिआरनि दखलाव थानाय बायदि गुफुर हालामा जाहाथे साबसिन जायगा जायो होननानै आं खावलायो। आं प्रमद बर' सारनिसिम आं खावलायबावो, जोबथारनायाव आबसुनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनायाव अरुणाचल बायदियाव जायफोर आबसुनि दैदेनगिरिफ्रा लखबावनो बोसोर बोसोर थानो गोनां जानाय, बुख्रुब सुख्रुब खालायनानै लखबावनो बोसोर बोसोर थानो गोनां जानाय, सोरबा आबसुनि मावथि, सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्राबो थानो गोनां जादों, सोरबा बिलटिनि सोमावसारनायाव बिथांमोनाबो थानो गोनां जादों, एनडिएफबिनि सोमावसारनायाव थानो गोनां जानाय, जाहाथे केसनि जेंनायाबो अरुणाचलाव जोबो आरो लोगोसे जायफोर बुख्रुब सुख्रुब खालायनानै आबसुनि जायफोर दैदेनगिरियानो जा, सोरबा आबसुनि मावथियानो जा, साफ्रोमबो गुफुर हालामनि जायफोर जेल जानो गोनां जानाय, बिथांमोननो माबा मोनसे सोलिनानै जानो थाखाय बिथांमोननोबो माबा मोनसे प्रमद बर'आ अननानै एक खालिन होयो आरो जायफोर जिनाहारि खालायजानाय बिथांमोननोबो जाहाथे प्रमद बर'आ एक खालिन होयो। जायफोर आसामिसफोरजों न' बां सावजानाय बेबायदि न'खरफोरनोबो जाहाथे प्रमद बर'आ एक खालिन होयो। दिनैसिमबो केस थानानै भुगिनांनाय, सोरबा गुलि नांजानाय, सोरबा बेबायदि माखासे खस्थ' भुगिबोनाय साफ्रोमबो जायफोर मुंख्लं जानाय न'खराबो जाहाथे प्रमद बर'निफ्राय थाबैनो हेफाजाबखौ मोनो। जायफोर जेलाव थानो गोनां जानाय, जों गिबियावनो बुंनांगोन अरुणाचल बायदियाव जेल गैयामोन। बेबायदि समाव आबसुनि सोमावसारनाय, एनडिएफबिनि सोमावसारनाय, बिलटिनि सोमावसारनायाव आबसुनि दैदेनगिरिफ्राबो बोसोर बोसोर लखबाव थानो गोनां जादों। जाहाथे बेबायदि दैदेनगिरिफोरखौबो दिनैनि समाव सिनायो। सोरबा बिलटिनि सोमावसारनायाव जेल जानो गोनां जानाय, बुजानाय बिथांमोनाबो जाहाथे सिनाय जायो। एनडिएफबिनि सोमावसारनायाव सोरबा बुख्रुब सुख्रुब खालायजानाय, सोरबा गुलि नांजानाय, सोरबा मुंख्लं जानाय बेबायदि न'खरखौ जाहाथे सिनायो। दिनैनि समाव प्रमद बर'खौ मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनि खाथियाव फैनानै जाहाथे जिनाहारि खालायजानाय, न' बां सावजानाय, जायफोर जेल जानो गोनां जानाय बेबायदि दैदेनगिरिफोरजों जाहाथे फैनानै बिथांमोननो माबा मोनसे सोलिनानै जानो थाखाय माबा मोनसे सुबिदा होयो। साबसिन हामसिन जानांगोन होननानै आं खावलायो प्रमद बर' सारनिसिम।